दिनै जोङो कामार दैसा प्राइमारि हिसाबै जोंनि बुथ कमिटि आरो इउथ आरो वमेन आरो पेरेन्ट गासैबो बडिनि गासैबो दैदेनगिरिखौ लिंहरनानै ज' गाबोननिफ्राय जाहाथे जोंहा फुल केम्पेनिं सोलियो बिनि स्ट्रेटेजि आरो जोंजों खनसे अनलायनाय जासिलायनानै गाबोन जिहेतु जोंनि जात्रा केम्पेनिंनि बेनि मोनसे माने हाबाफारि लादोंमोन आरोखि दिनै। बेवहाय मन्टु बर'आ बिजाथि हिसाबै सायख'जाबाय बिनि सायाव बेसेबांसो मन्टु बर'खौ जों कख्लाबारि समस्तियाव पुरा बिटिआरनि गासैबो रायजो राजा लोगोसेनो जोंनि सरकाराव थानाय EM GM आरो आसाम सरकाराव थानाय MLA गासैबो ज' खेबसे बिथांनि हाबा हिसाबै बिथांखौ जों जुलि जोंनि BTCखौ खुंथाय गोहोआव फैनो थाखाय खुंथायजों जुलि होनो थाखाय जों ज' जाजोबदों आरोखि। बेसेबांसो भटआव देरहागोन बिथाङा? बेवहाय जा बिदि बुंनांगौ माने बेसेबां भट खोथा फैया बेवहाय बेलेगा भट मोनगोना बुहुत आसा खम थेवबाबो आं सानो 35,000निबो बारा भट लानानै जों बेयाव गोरलैयैनो देरहागोन होननानै आंहा बिसास दं आरोखि। हाग्रामा महिलारि बिथाङाबो सानफ्रोमबो केम्पेइन खालामफैगासिनो बेयाव। हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबाव समनिफ्रायनो जों गासिबो मिथिगौ मासे सियाल बोराय गतिके सम सफैनाय एखे बारि खनायाव थाखुमानानै हयथ' अबेबा जोङो मोनथिनो मोन्दों सोंथिंबायगासिनो दं होननानै दिनैनि समाव बेफोरबायदि सियाल बोराया आरो जेबो खामानि आरो गैलिया हाराया गोरा नंलिया माने गासिबो दुरबल जाजोब्बाय आरो आलु गेसाव लानानै कख्लाबारि समस्तियाव बिथाङा फाननो फैदों जोंनि कख्लाबारि जाला बे ओनसोलाव गतिके बे ओनसोलनि गासैबो रायजोआ आलु गेसाव आरो जालिया प्रमद बर'नि जि गोदान आलु जि माने हाइब्रिद आलु गोदान मुगानि जि आलु बेजोंसो रायजोफ्रा गोजोननाय दं गतिके हाग्रामा महिलारिनि बिथांनि बे कख्लाबारि समस्तियाव केम्पेनिंखौ लानानै जोंहा बिराद बुरजा साननांगौबो गैया रायलायनांगौबो गैया आरोखि। बिथाङा अलरेडि 12 जना रेडि जाना दंखायो होनना बुंदों BPFनिया नैबे कख्लाबारियाव देरहायोबा माने सरकार बिथाङा जाम्बा जाबाय आरो सिमांखौनो बिथाङा रायजोफोरनो खोन्थाबाय थायो रायजोफ्रा बे खोथाखौ खोनासंनो बाबाय गोलाव सम सरकार गठन खालामनाय 1.5 बोसोर आगोलनिफ्रायनो सानफ्रामबो सरकारानो बानायबाय थायो बे खोथाखौ रायजोफ्रा मोजां मिथिगौ बिनि सरकारा गावनि बिखायाव गावनि खर'आव बेमार हिसाबैसो हाबनानै दं होननानै आं बुंनो सानो आरोखि।